सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना गावबा गावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव आधार कार्डआ लिंक जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनानै लानो हागोन एबा नायनो हागोन। बेनि सर्ट फर्मआ DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार। गभर्नमेन्टनिफ्राय नोंनि सासे मानसिनियाव मोनसेल' एकाउन्ट फिक्स जायो बियो डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार। गभर्नमेन्टआ माबाफोर थाखा बायदिसिना सोनायफोरखौ बे नोंनि एकाउन्टआव मोनसे एकाउन्टआवल' सोयो, बे एकाउन्टआवल' जागोन। बिदिबा फै जागायजेनसै। आं नेटखौ अन खालामबाय। आं मोनसे ब्राउजार खुलिना लानोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खुलिनो हागोन। आं क्रोम ब्राउजारखौ खुलिबाय। नैबाव सार्च बाटनाव क्लिक खालामगोन DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार। ओमफ्राय बेखौ सार्च होबाबो ओंखारगोन। ओमफ्राय लडिं जादों। ओमफ्राय नैबे गोजौनियाव DBT भारतआव क्लिक खालामगोन आं। गभर्नमेन्ट साइट ओंखारबाय नै। बेनि उनाव नैबाव खनायाव राइट साइड खनायाव ओमफ्राय नैबे डकुमेन्ट्सआव ओमफ्राय आधार UIDAI आव लडिं जादों। ओमफ्राय नैबे गोजौआवहाय सिटिजेन कर्नाराव ओमफ्राय नैबे गाहायाव दङ सिटिजेन बेंक एकाउन्ट आधार लिंक स्टेटास नैबाव। ओमफ्राय दस्रा साइडआव थांगोन अके होनसै। ओमफ्राय नैबे आधार नाम्बाराव आधार कार्डनि नाम्बार होदो। ओमफ्राय नैबे केपचाया प्रब्लेम होबाय थायो, बियो केपचाया ओंखारनो नागिरा। बेखौ रिफ्रेस खालामबाय था। बे UIDAI नि साइडनि प्रब्लेम नै बियो। बेखौ रिफ्रेस खालामबाय थानांगौ नङाबा जानो केपचायानो ओंखारा। रिफ्रेस खालामबाय थानांगौ। जाबाय। केपचाखौ फिलआप खालामखांबाय आङो। ओमफ्राय दाना सेन्ड OTP होनसै। OTP थांबाय। दाना OTP खौ नोंखौ फिलआप खालामनांगौ। OTP खौ फिलआप खालामखांबाय। दाना साबमिटआव होनसै। नै जाबाय नै आंना लिंक जाखानायखा। आं आंनिखौ मिन्थिखायो आंना लिंक जाखानायखा होननानै, अब्लाबो आं नायनानै देखायबाय नोंथांमोननो। बेखौ देखायदों नों। कंग्रेचुलेसन योर आधार बेंक मेपिं हेज बिन डान। टु 2021 आवनो जादों आंना नै स्टेट बेंकनि एकाउन्टआ। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गावबा गाव बेंक एकाउन्टआव आधार कार्डआ लिंक जादोंना जायाखै बेखौ नायनो हासिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।